हाइकर्टआ बेनोब्रा मैलायानो जोबा जोंनिया मा जानोलै नैबो खनसे खारफैनो मोनदों आं जोंनि कम्पानिनिफ्राय जों फिटनेस माबाबो नायोना गोजान गोजानाव थाङो बिदि आरो बेजों हाबदों दा सिदा लांखायो नै बेनो मेन हाइकर्टआ बे बेयाव थायो माया आंना लोगोआ दिनैसो नुबायलां पुलिस हिन्जाव माबा ट्राफिक पुलिसखौ मोनसे फिसा बुस्थु बायना लांनाय फिसालानि बिनियानो जोबा खैथा जाखो 9:15 जों 10थायाव मोनगोन होनदोंमोन ना सिगाङाव मोनबाय माथो ना थाखायाबाथ' थायाबाथ' जों 9थाव मोनो हाथ'बायना जों जाला जानो गारिखौ सोर सोर गारि गिदिरबा दिगदार जायो बेनो मोजां आरो गारि फिसा फिसाया लामा फिसा मोजां गारि फिसाया फ्लिप फ्लाप दांलांनो हायो नैबे साबसिनबाव नैबे गारिया औ बेबो एसेबां गुवार नङा गारिया रिजार्भफ्रा बिराद गिदिर ब्लक जानोसैलाय बेफोरथ' गिदिरथार गारिया बिथिंनालाय सेरनालाय बेयाव गारिखौनो पार्किं होनाङा लामायानो फिसाथार औ खोनाबाय नों क्रिमलायलाय नैबेखौ दा दावराव खालामबाय थागोन बेयो र' दखान नायदो र'ब्रा एसे थांबावनानै गेलामाल नायलाय बेयाव मोना बेयाव मोनो स्टेनारिफोरावसो मोनो बहानो दखान दं बहाबोथ' दखान दंसै मोना मोनाने मोनजोबा नैबेलाय इयाव मोनो नैयाव लाखियो दैमा सानसेयानो बेरा दंदां बा कारगुलि ना बे जायगानि नामा कारगुलि लेखानिफ्राय फैयो जाथारबाय जाले प्लास्टिकनि पाइपसो होनांगौ बेसेबां बिल्डिं दं नालाय बिदि रानथारबाय माथो बे बुस्थुआ गोलैया ना बे बिल्डिंआ एसे आंबो गारहरनो र' जागोन दे नोंखौ गारहरलै आं जेबो नङा बिराद गिदिर गिदिर मानसिया बिथिं थायोनो नैलाय माबाया ओइ जुबिन गार्ड नों दं खाथियावनो बे दाम खमिफ्रा गोजानाव फैनो हालाब्रा बिदि बिथिं बिजनेस माबाया खम ना बेयाव थानाय बायदिसिना माबा मोनसे गिदिर गिदिर खुलिनाय बेफोरनि थाखायल'सो नालाय नै ओरैबो हाबजायोमोन लामाया मोजां नङा
मा होनो बिल्डिंआ नैबे एसे गोजौ ना अन्थाइ गोनजा बियो माबाया औ जायगाया औ अन्थाइ खायसे जादों नङाबाथ' बांग्रिङा मालाबानो होरलांसो खालामसिगौ आरो लिमान गोनांसिन जोंना गावना थांगोनलै उनफिनबा दिगदार जागोन उनफिननायालाय लामाखौ फुवारदों आमखाफ्रा मानसियानो दिनै दखानाव माबायानो जोबाखै माथो रमानो बहा जोबनो जों ओइयाव दिनै खाथि गोजौआव गोजौआव बायनोसै ओमफ्राय गावबा गाव कालसारदों बुलाय फन बुलाय सानसेनिया बाव दं जायगाया मोजांलै बहाय थानोबो ने बे स्टुडेन्टफोरनि थाखाय एसे डेभेलप जाबाय एरिया जायगाया साइलेन्ट बिराद औ ओइथिंसो दं ओइ गेट बैयाव गेटआवथ' दोनसैनो हानाय नङा ओइ सिगाङाव नैयाव दोनसै एसे सिगाङाव दोनसै नैयाव दोनसै गारि गाखोना आरोबाव दिगदार जायो बा मानखोनायाथ' देन्जार जानोसै दायो